बर' बिजोंनि फरायसालियाव माने फरायसा खम जानायनि कारना माने गोबां दङ बे बाथ्राखौहाय बिनि दायखौ बयबो रुजुनानै लानांगोन सरकारहाबो बिनि माखासे दाय फोदोफोरा गैया नङा दङ मानो होनबा जोंनि सरकारफोरनि जिखिनि सरकारि फरायसालिफोरनि जिखिनि आन्तर्गाथनिक बा इनफ्रास्ट्राक्चार जिखिनि फेसिलिटिस बेफोरखौ जुदि नायोब्ला गुबुन माने स्टेटनि सरकारि फरायसालिफोरनि रुजुनायाव जोबोद गाहायाव आरो फोरोंगिरि एकाडेमिक लाइनाव जुदि जों नायोब्ला जोंनि फोरोंगिरिफोरा थोजासे फोरोंगिरि गैया फाउन्डेसन लेभेलाव गावनि गथ'खौ मोजां फरायसालियाव सोनानै मोजां रोंनाय बा मोजां गुन गोनां सोलोंथाइ लाहोनायनि बाथ्राखौहाय बयबो बिमा बिफाया सानो नाथाय जोंनि फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरि गैया थोजासेनि बाथ्रायाथ' बाद दोन जिर' टिचार जानानै दङ दाखालि गुणउत्सव सोलिबाय थानायाव एटाचमेन्टआव हरदों खाथिनि सोरबा एलपि स्कुलनि हेड मास्टारखौ गंसे एडिशनेल माने स्कुल एलपि बिदि नायनो होदों दा बेफोरबायदि दङ आरो बे सिंगल टिचारखौनो मा खालामबावो दिनै नोङो बिएलअ डिउटि होबावो आरो बेवहाय गुबुन गुबुन इलेक्सन डिउटि गोग्लैबावो गुबुन गुबुन माने माल्टिटास्क बेबायदि माखासे हाबाफारिफोर होबावो जाउनाव आरो दिनै बिथांमोना मा होनदों बिलनि खामानि मावनांगौ दङ बायदि मैया प्रग्राम हरबाय थायो बै बाथ्राफोरखौ बिथांमोना लांबाय थानो गोनां जानायनि कारनाव दिनै मा होनदों जिखिनि क्लास जानांगौ बेबो जायाखै आरो भेन्सार स्कुलनि मोनसे खोथा थाबाय बेबो मोनसे आरो दिनै मा होनदों नांगौ टाइमाव नांगौ फरा बिजाब गैया बेबो मोनसे आरो मा होनदों जोंनियाव जिखिनि फेसिलिटिसफोर थानांगौ जिखिनि एवेयारनेस थानांगौ नैबे बाथ्राफोरा गैयैनि जाउनाव साफ्रोमबो बिमा बिफाया मोजां मोनसे फेसिलिटिनि मोजां मोनसे थोजासे फोरोंगिरि थानाय फरायसालिफोरखौ लुबैयो बेखायनो जों दिनै लुबैदों जे जोंनि फरायसालिफोराव फरायसा बांहोनांगौनि मोनसेल' उपायानो जाहैबाय सरकारा जिखिनि फेसिलिटि होनांगौ जिखिनि फोरोंगिरि होनांगौ गोनां जायोबा बे बर' बिमानि जिखिनि रावनि बिजों असमिया बिमानि जिखिनि बिजों बेखौनो मडेल स्कुल खालामनानै बेखौनो नांगौ बायदि जोथोन लानानै जुदि लाङोब्ला बेवहाय फरायसाफोरा बांगोन दिनै नोंथांमोना मिथिगौ जे दिल्ली बायदियाव सरकारि फरायसालियाव फरायसाफोरा बांदों प्राइभेट फरायसालियाव फरायसानि अनजिमाया खमायदों बिथांमोना ओरैबायदि खालामबाय बयबो एट्राक्ट जादों बयबो इमप्रेस जादों बयबो माने मा होनदों दिनै खम फैसायावनो बा बिनामुलियायैनो दिनै नोङो सरकारि फरायसालियाव गावनि गथ'खौ फोरोंनो मोनोब्ला मोजां फेसिलिटिनि गेजेरजों बेवहाय फरायसाफोरा निस्सय बांगोन जोंनियावबो जोङो बेबायदि जाजानोसो जों लुबैदों बेखायनो जोङो सरकारखौ जोङो खावलायबाय थादों गोजोन्थों बे बाथ्राफोरखौनो लानानै जोङो दिनै बुंबाय थादों जे जोङो एबसुनि थोरोबनिफ्रायबो जे जोङो भलेन्टारि टिचार थिसननायनि गेजेरजों जे हायो गंसे गंनै फरायसालियाव जोङो बिदि थिसनबाय नाथाय जों एबसुआ सरकार बायदि जोङो खामानि मावनो हानाय नङा बा माने फोरोंगिरिफोरनो जोङो नांगौ बिबांनि माने जोङो बेबायदि रेमुनारेसन होनानै जोङो बेबायदि लांनो हानाय नङा जिखिनि हायो जोङो जोंनिफ्रायबो भलेन्टारि मोनसे टिचिं होनायनि गेजेरजों बै फरायसाफोरनो जोङो सोलोंथाइ होनो थाखाय जोंबो नाजादों आरो फारसेथिं बे हाबाफारिया जिथु डिपार्टमेन्टनि बे हाबाफारिया जिथु सरकारनि बिथांमोना बैफोर फरायसालिफोरखौ जोथोन लानांगौ फोरोंगिरि थिसननांगौ होननानै जोङो सरकारनि खाथियाव बारंबार जोङो दाबि खालामबाय थादों जोङो आर'ज बिलाइ हरदों जोङो सावरायदों जोङो रायलायबाय थादों जोङो बेखौ कन्टिनिउ लांबाय थागोन जोंनि दाबिफोरा जाफुङागौमानि बै जायगाफोराव माने जोंनि फरायसालिफोरखौ फोथांनानै दोननायनि बिजोंखौ फोथांनानै दोननायनि थाखाय जोङो दिनै मा होनदों आसाम सरकारखौ जोङो नारसिनबाय थादों आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंबो बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै रायखांनाय जादों गोजोनथों दिनै बे रङिया नोगोरावनो थानाय बे हरदत्त बिरदत्त बे नब्लाङाव दिनै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जथाय बानजायनायनि गेजेरजों बेवहाय सुबुं सांग्रांथि मेल मोनसे जानानै थाङो आरो बे हाबाफारिया आसाम सरकारनिनो केबिनेटआ जिखिनि सोलोंथाइनि सायाव थांखि लानाय लोगोसे बिटिआर गोरोबथानिनो 6.3 दफाखौ मावफुंनायनि सायाव बे सावरायनायमोन बे सावरायनायखौ बिनि थाखायनो जोङो लादों कारना जाहैबाय जे आसाम सरकारा 6.3 दफा बिटिआर एकर्डआव रायखांनाय थासेयावबो जे जोंनि भेन्सार स्कुल बा माने फरायसालिमाफोरखौ सरकारिकरन खालामनाय नङा होननानै बेबायदि मोनसे थांखि लाबोदों थारैनो बिथांमोननि थांखिया 6.3 खौ बाद दोननानै ना थारैनो बिथांमोननि थांखिया गासिबखौबो सरजाबजोबनानै बे बाथ्राखौ आसाम सरकारा गावसोरनि माइनुटसआव रोखा खालामाखै दा बेखायनो जोङो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बा बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोननाय जिखिनि 6.3 नि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव बर' बा गुबुन मिडियामनि प्रभिन्सियेलाइज जानांगौनि हाबाफारि बे जेरैखिया जाथारनांगोन जों बे बाथ्राखौ बुंदों दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों लोगोसे बिटिआरनि बाहेरायाव
बर' बिजोङा जेसेबां माने भेन्सार स्कुल दङ बियो प्रभिन्सियेलाइज जाथारनांगौ बे बाथ्राखौ जों बुंदों आरो बेनि थाखाय आसाम सरकार भारत सरकारा जोंनो जिहेतु मोनसे एकर्डनि गेजेरजों कमिटमेन्ट होदों बेखौ बिथांमोना मावफुंनांगोन जों बिथांमोननि खाथियाव जोङो आपिल खालामदों मानो होनबा बियो बिथांमोननि कमिटमेन्ट आरोबाव दिनै जे मोनफ्रोमबो एमएलए समस्तियाव गासै 126 जिखिनि आसामनि समस्ति बेवहाय सासे एमएलएआ थाखानाय माखासे सेकेन्डारि स्कुलफोरखौ गाव गावनि समस्तिनिफ्राय मडेल स्कुल हिसाबै एडप्ट खालामनायनि गेजेरजों आरो बे फरायसालिखौ इंराजि बिजों सिबिएसइआव कनभार्ट खालामनायनि जे मोनसे थांखि फैदों बेखौ जोङो माब्लाबाबो लुबैया बेखौ आसाम सरकारा माब्लाबाबो माने दालाथों आरो बिनि थाखाय जों आसाम सरकारनिसिम जोङो आह्वान खालामदों जोङो बिरोधिता खालामदों जे बिथांमोना बे थांखिखौ खुनु पयटे लानो हाया लोगोसे बिथांमोना लाबोबावदों जे मोनफ्रोमबो जिल्लायाव गासै 35 जिल्ला दङ मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय माने होनदों 10 बेबायदि फरायसालियाव जि मिडियाम सोलिनानै दङ बिमानि राव मिडियाम बेवहाय इंलिसखौ मोनसे मिडियाम हिसाबै सोसनबावनानै होनो नागिरनायनि जिखिनि मोनसे थांखि थारैनो जुदि बेबायदि माने खामानिया मोगथाङाव जाफुंमारोब्ला जोंनि भार्नाकुलार मिडियाम बर' मिडियाम बा गुबुन मिडियाम बेफोरो थांनानै थानांगौआ जोंना गोब्राब जागोन जायनि जाउनाव जोङो दिनै बे हाबाफारिखौ जोङो दिनै लानो गोनां जादों दा बेखायनो जोङो बर' हारि हिसाबै गावनि रैखाथि थामोनथा गावनि सिनायथिखौ लानानै जोङो हारि हिसाबै जोङो थांनानै थानो लुबैदों बिथांमोननि आसाम सरकारनि बे थांखिनि गेजेरजों जे जोंनि रावा जोंनि बिजोङा जे थैनांगौ जोङो बेखौ माब्लाबाबो लुबैया दा बेखायनो आसाम सरकारखौ जोङो खावलायदों जे बिथांमोननि बे थांखिखौ बिथांमोना बोखांनानै लाफिननांगौ होननानै जोङो दाबि खालामदों लोगोसे बिथांमोना दिनै बुंबावनो नागिरदों जे थाखो 3निफ्राय अनवार्डस मैथमेटिक्स आरो साइन्सखौ इंराजियाव फोरोंनायनि बाथ्रा बिथांमोना बुंदों इंराजियाव सोलोंनांगौनो इंराजियाव फोरोंगोननो इंराजियाव लेखा बिलाइ जागोन जाहैबाय माने टेक्स्ट बुक जागोन जाहैबाय दा बे बाथ्राखौ जोङो माब्लाबाबो जोङो गनायनानै लानो हायाखै दा बेखौ जोङो दिनै आसाम सरकारा जेन बे बाथ्राफोरखौ गावसोरनि थांखिफोरखौ बोखांफिननानै लायो बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै बुंदों आरो बेबायदिनो बिथांमोना दिनै बुंबावनो नागिरदों जे ससियेल साइन्स साबजेक्टआव जिखिनि इकनमिक्स पार्ट बा जिखिनि जोंना मा होनदों पलिटिकल साइन्स पार्ट नैबेखौ बोखारनानै ससियेल साइन्सनिनो हिस्ट्रिखौ आलादायै मोनसे इन्डिपेन्डेन्ट साबजेक्ट बा जिअग्राफिखौ आलादायै मोनसे इन्डिपेन्डेन्ट साबजेक्ट बेबायदि बिथांमोना लांनायनि बाथ्राखौहाय दिनै लाबोदों दा बेवहाय जोङो बुंनो नागिरदों जे माने रांखान्थि बिगियानखौ मानो बिथांमोना गारनो नागिरदों बिथांमोना राजखान्थि बिगियानखौ मानो गारनो नागिरदों जोंनि फरायसाफोरा राजखान्थि गियान बा राजखान्थिनि बिथिङै बा जोंनि भारत संबिधाननि बिथिङै बा जोंनि हादरखौ बोरै सालायो बे बिथिङै मिथिनांगौ जेबो गैला नामा आरो जोंनि रांखान्थि आयदाखौ गारनो थांनानै बिथांमोना जोंनि फरायसाफोरनो रांखान्थिनि सायाव जिखिनि गियान रांखान्थि फरायसंनायनि बा बेसिक रांखान्थिनि जिखिनि बाथ्राफोरखौ मिथिनांला नामा दिनै मा होनदों भेलुआ माखौ बुङो दिनै डिमान्डआ माखौ बुङो दिनै साप्लाइआ माखौ बुङो दिनै मार्केटआ माखौ बुङो दिनै मा होनदों जोंनि नैबे बाथ्राफोरखौ इनफ्लेसना माखौ बुङो नैबे बाथ्राफोरखौ जिहेतु रांखान्थि बिगियानाव माने फोरोंनाय जायो प्रडाक्शना बोरै जायो बेवहाय साप्लाइआ बोरै जायो इनभेस्टमेन्टआ बोरै जायो नैबेनि बेसिक बाथ्राफोरखौ रांखान्थि बिगियानाव हाइ स्कुलावबो फोरोंनाय जायो बा माने एमइ स्कुलावबो फोरोंनाय जायो दा गतिके नैबे बाथ्राफोरखौ मानो आसाम सरकारा बोखांनो नागिरदों थारैनो जोङो बेखौ बुजिनो मोनाखै दा बेखायनो जोंनि मथेब्ला बे साबजेक्टआ खुब गोनांथार पलिटिकल साइन्स साबजेक्टआबो खुब गोनांथार आरो मा होनदों माने जोंनि माने जिखिनि मा होनदों जोंनि इकनमिक साबजेक्टआबो खोब गोनांथार बेखौ माब्लाबाबो गारनायखौ जों लुबैया बेनि थाखायनो बे हजागता हबानि गेजेरजों मोनफ्रोमबो मेलनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों आरो रायजो राजाफोरनि अपिनियनखौ लादों आरो रायजो राजाफोरनि अपिनियना बेनो जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बर' थुनलाइ आफादा जे थांखिजों बे हबाखौ लादों बे सांग्रांथियारि मेलखौ लादों बिथांमोननि जिखिनि रेसपन्स रायजो राजाफोरनि बा इन्टेलेक्सुयेलफोरनि बा सानसुमैफोरनि दल आफादफोरनि जिखिनि रेसपन्सआ जोबोद मोजां जे बिथांमोना माब्लाबाबो राव थैनायखौ लुबैयाखै बिजों थैनायखौ लुबैयाखै आरो बिथांमोना बिमा रावखौ इउनिभार्सिटि लेभेलसिम लांनायनि बाथ्रा बेवहायसो बिथांमोना मतामत खालामदों दा बेखायनो जों आसाम सरकारखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बर' रायजो राजानिफ्राय जानानै जोङो खावलायदों जे बिथांमोननि केबिनेटआव लानानै फैनाय जिखिनि थांखि बिथांमोना बेखौ बोखांफिननानै लानांगौ बिथांमोना मोनफ्रोमबो रावखौ सनमान होनाया मोजां मोनफ्रोमबो हारिखौ सनमान होनाया मोजां मोनफ्रोमबो हारिया गाव गावबागाव सिनायथि आरो रैखाथिखौ लानानै थांनानै थानो लुबैदों बेखौ बिथांमोना सनमान होनाया गोनां गोजोन्थों